अब्ला इच्छा खालामोब्ला समा जुदि थोनोब्ला बर' जाथिखौ जुदि बेबायदि अयनाय खालामबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बेलेन ब्लकनि सिङाव थानाय नन ट्राइबेलफोर जायहानिकि हा पाट्टा गैया मियादि पाट्टा गैया जोंबो बिथांमोनखौ होखारनायनि बेबस्थाखौ लानो गोनां बाध्य जानो हागौ। बिटिसिनि बाहेरायाव थानाय बेलेन ब्लकनि बाहेरायाव थानाय बर' सुबुं माहारिखौ जुदि अयनाय खालामबाय थायोबा उचित खालामबाय थायोब्ला न' बां सेफायबाय थायोब्ला बेलेन ब्लकनि सिङाव थानाय नन ट्राइबेलफोरखौ जायहानिकि हानि पाट्टा गैया बिथांमोनखौ जोंबो होखारनो गोनां बाध्यता भारतनि संबिधाना जोंनो होखादों बे हायानो बे व्यक्तिनि जायो। जेरावनोखि ट्राइबेल सुबुङा आबाद मावनानै जादों बे हायानो बे ट्राइबेल मानसिनि जायो। भारतनि संबिधाना जों ट्राइबेलफोरनो होखादों। जेरावनोखि मानसि ट्राइबेल बे न' लुना थानायखौ सेफायना होदों अब्ला बिनि डिफारेन्स बिटुइना मा? बर'फोरखौ बर' जोहोलावफोरखौ बर' सिख्लाफोरखौ उग्रपन्थी साजाय दाउ अमा बायदि गावथारदोंमोन। बिनिखाय बेलेग सुजुग सुबिदा सरकारा आरोबाव गेम गेलेदों जेरावनोखि न' बां सेफायनानै होदों होखारदों थानो होआखै बेबायदि गेमफोरखौ नुदों। जोंखौ बुङोमोन जेब्लानोखि एनडिएफबि दङमोन अब्लाना बुङोमोन सासे बर' सुबुंखौ उग्रपन्थी होननानै बुङोमोन उग्रपन्थी होनना बुङोमोन जाथिखौनो उग्रपन्थी होनना बुङोमोन। दिनै जोङो बुंदों नामा असमियाफोरा आलफा दोङो असमिया जाथिखौ जोङो उग्रपन्थी जाथि होनना बुंदों नामा? जे आफादखौ डिसबेन्ड खालामखांनायनि उनावनो लगेनो जोङो खननै नुबायानोसै मेगनजों गोथां जारिमिन जोङो नुबायानोसै जोंनि बर' फिसाफोरनि न' सेफायना होनाय होखारनाय थानो होआ सेया खालामनाय जों नुबायानोसै। क'क्राझारनिफ्राय लानानै सतियासिम जेसेबांखिनि जोंहा बेलेन ब्लक दोङो बे बेलेन ब्लकफोरावहाय जेसेबां टाउनफोर दोङो चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर बे ओनसोलफोराव जेसेबां टाउन दोङो बे टाउन एरियाफोराव 60% नन ट्राइबेलफोरा बखबाद खालामगासिनो दङ। नंगौ गमायनो दुखुनांथाव जादों। दिनै जों जाबाय ट्राइबेल होननानै जायखौ बुङो माने बिनिनो हानि थागिबि जों बे हानि थागिबि मानसि जों भुमिपुत्र दा गतिके बे हाया जोंनि हायाव दिनै नन ट्राइबेल सुबुंफोरा थाफैदों आरो बिसोरसो जोंनि थागिबि मानसिखौ होखारदों बे मालाबाबो ग्रहन जग्य खोथा जानो हाया। आरो बिनिखाय जोङो खावलायदों जे दिनै सरकारा अनेक प्रजेक्ट खालामा मानो जेरावनोखि थागिबि एबा ट्राइबेल सुबुंफोरा बिथा खोनानै न' लुनानै थादों बे हायानो भारतनि संबिधाना जोंनो होखादों बे हायानो बे व्यक्तिनि जायो। जेरावनोखि ट्राइबेल सुबुङा आबाद मावनानै जादों बे हायानो बे ट्राइबेल मानसिनि जायो। भारतनि संबिधाना जों ट्राइबेलफोरनो होखादों बेनिखाय जोंहा अधिकार दङ बे हायाव न' लुना थानायनि जोंहा अधिकार दङ। जोंखौ बे अधिकारनिफ्राय आसाम सरकारा बन्सित दिनै खालामनो नागिरदों आरो बे बन्सित खालामनो नागिरनायाव जिहेतु जोंहाबो थेलेलेब मोनसे बिटिसि दोङो बे बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा दिनै हाबसुजोबनानै दङ खर' दिखोनानै बाथ्रा बुंनो हायाखै। बेफोरो गिदिर मोनसे सोंलु जानानै दङ। दिनै काजिरङायाव थानाय मुसा मुफुर मैदेर एबा राइन' बेफोरखौ प्रटेक्सन एबा जोबजानो गिनानै लाख कोटि थाखा खरस खालामनानै दिनै प्रटेक्सन होना दोनदों। जोंनि ट्राइबेलफोर जेरावनोखि मानसि ट्राइबेल बे न' लुना थानायखौ सेफायना होदों अब्ला बिनि डिफारेन्स बिटुइना मा? बिनि पार्टिकुआ मा? दिनै सरकारा जोंखौ मा खालामनो नागिरदों दिनै रोखा बेरखांदों। साफ्रोमबो जोंनि ट्राइबेलफोरा बिनिखाय जोङो इउनाइट जानो नांगोन जानजि खाफ्रानानै थानांगोन आरो जिकुनु मुहुर्तआव जोङो सरकारा जुदि एबा नन ट्राइबेल सुबुंफोरा जुदि जोंखौ गादबनो नासयनो मनग्लबनो नागिरोब्ला बिथांमोननि हेंथायै जोङो बोलो फोरानानै खामानि मावनांगोन आरो जोङो जुजिनो नांगोन। गोलाव सम जेब्लानोखि एनडिएफबिआ संग्राम खालामदोंमोन बर'फोरखौ बर' जोहोलावफोरखौ बर' सिख्लाफोरखौ उग्रपन्थी साजाय दाउ अमा बायदि गावथारदोंमोन। एनडिएफबिआ सुक्ति खालामखांनायनि उनाव हाथियारखौ भारत सरकार आसाम सरकारनो गथायखांनायनि उनाव दिनै दाउ अमा बायदि बर' जाथिखौ गावथारनो हायाखै। बिनिखाय बेलेग सुजुग सुबिदा सरकारा आरोबाव गेम गेलेदों जेरावनोखि न' बां सेफायनानै होदों होखारदों थानो होआखै बेबायदि गेमफोरखौ जोङो गेलेनाय नुदों।
जोंखौ बुङोमोन जेब्लानोखि एनडिएफबि दङमोन अब्लाना बुङोमोन सासे बर' सुबुंखौ अग्रबान्ति होननानै बुङोमोन अग्रबान्ति होनना बुङोमोन जाथिखौनो अग्रबान्ति होनना बुङोमोन दिनै जोङो बुंदों नामा असमियाफोरा आलफा दोङो असमिया जाथिखौ जोङो अग्रबान्ति जाथि होनना बुंदों नामा दिनै जोङो बुङाखै जों रावखौबो गाज्रि बुंनो थाङाखै धर्जनि नाथाय मोनसे लिमिट थायो बे धर्जनि लिमिट हिमाया बारोब्ला मानसिया मा खालामनो हायो मा खालामनो हाया समाया खोन्थायो बिनिखाय बे मोजां सम थानायावनो जोङो खावलायदों आसामनि दैदेनगिरि बिटिसिनि दैदेनगिरि नोंथांमोना सिन्ता खालामनांगौ आरो बिथांमोननि जाय न' बां सेफाय जाबाय बिथांमोननो थाखाय मोनसे मोजां प्लेस मोनसे मोजां जायगा होनानै न' बां बानायनानै जेरावनोखि संसार जानो हागोन गथ' गथायफोरखौ फरायहोनो हागोन बेबायदि मोनसे थासारिखौ लाबोना होनो थाखाय आं जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय जानानै गुरैयै खावलायगोन नाथाय बिटिआर खालामबाय नोंथांमोना बिटिआर एकर्डआव 7.3 दफायाव लिरनाय दं बे बेलायावथ' जोङो 2 बोसोर सिगांनिफ्रायनो कुठार बुंबाय थादों बे मोनसे एकर्ड नङा बे मोनसे एग्रिमेन्ट जे बे एग्रिमेन्ट लेटारल' बियो बेखौ जुदि इमप्लिमेन्टआव लाबोनांगौब्ला बेखौ सुप्रिम कोर्ट एबा हाइ कोर्ट लवार कोर्ट आरो पार्लियामेन्टआव लक सभा राज्य सभा गासैयाव बेखौ पास खालामनानै बिल खालामनानैसो लाबोनांगोन बिनि उनावसो बे इमप्लिमेन्ट खालामोब्ला बे इमप्लिमेन्ट जागोन नाथाय बे ओरैनो नेमसेक मोनसे एग्रिमेन्टसो बियो जास्ट एनडिएफबिनि आखायाव लानाय हाथियारखौ सरकारा लांफिननो थाखाय खालामनाय मोनसे सुक्ति आरो एनडिएफबिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे सुक्ति आरो बर' जाथिनि मोनसे हंग्रामखौ गोलाव दिगलिया मोनसे हंग्रामखौ फोजोबनायनिल' मोनसे सुक्ति बियो दिनै बिनिखाय आं बे सुक्तिनि सायाव आं गोलाव बुंनो इच्छा गैया बे सोरनिबा थगायनायाव जाथारनाय जिनिस होननानै दिनै साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा मोनथिखागौ बर' जेब्लानोखि एनडिएफबि आखायाव हाथियार लाना संग्राम खालामदों बेबायदि न' बां होखार जानायफोरखौ जों निस्सय नुवाखैमोन आरो बहाबा न' सावला सावलि जादोंमोनब्लाबो लगे लगेनो प्रटेक्शन होनो हादोंमोन अनसायनो हादोंमोन आरो बेबायदिनो जोङो मोनसे जाथि हिसाबै गेरेमसायै थांनानै थानाय मोनसे परिबेसखौ मोनदोंमोन जोङो गुबुनजों गाज्रि बुंजादोंमोनब्लाबो मोनसे परिबेसखौ थांनानै थानो थाखाय मोनसे परिबेसखौ मोनदोंमोन नाथाय दिनैनि तारिखाव जोङो नुबाय जे आफादखौ डिसबेन्ड खालामखांनायनि उनावनो लगे लगेनो जोङो खननै नुबायानोसै मेगनजों गोथां जारिमिन जोङो नुबायानोसै जोंनि बर' फिसाफोरनि न' सेफायना होनाय होखारनाय थानो होआ सेया खालामनाय जों नुबायानोसै बिनिखाय आं खावलायगोन जे दैदेनगिरि साफ्रोम जायफोरा राजनितिकनि गादियाव जिरायनानै दङ नोंथांमोना सिन्ता खालाम जे नोंथांमोनाबो मानसिनिनो सासे मिनिस्टार सासे इएम बा सासे सिएम अमा बोरमा दाउ अमानि थाखाय सिएम नङा अब्ला मानसिनि दुखुखौ नोंथांमोना बुजिनो नांगोन मानसिनि बिपदाव नोंथांमोना राव होनो हानांगोन अब्लासो नोंथाङा सासे दैदेनगिरि एबा नेता हिसाबै रायजो राजाजों गनाय जागोन जिहेतु निस्सय क'क्राझारनिफ्राय लानानै सतियासिम जेसेबांखिनि जोंहा बेलेन ब्लक दोङो बे बेलेन ब्लकफोरावहाय जेसेबां टाउनफोर दोङो चिरां बाक्सा उदालगुरि सनितपुर बे ओनसोलफोराव जेसेबां टाउन दोङो बे टाउन एरियाफोराव 60%आनो नन ट्राइबेलफोरा बखबाद खालामगासिनो दङ आरो बिथांमोना हानि पाट्टा गैया मियादि पाट्टाबो गैया अब्ला इच्छा खालामोब्ला समा जुदि थोनोब्ला बर' जाथिखौ जुदि बेबायदि अयनाय खालामबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव जोंनि बेलेन ब्लकनि सिङाव थानाय नन ट्राइबेलफोर जायहानिकि हा पाट्टा गैया मियादि पाट्टा गैया जोंबो बिथांमोनखौ होखारनायनि बेबस्थाखौ लानो गोनां बाध्य जानो हागौ उन सम निस्सय उपायथ' गैया बिटिसिनि बाहेरायाव थानाय बेलेन ब्लकनि बाहेरायाव थानाय बर' सुबुं माहारिखौ जुदि अयनाय खालामबाय थायोबा उचित खालामबाय थायोब्ला न' बां सेफायबाय थायोब्ला बेलेन ब्लकनि सिङाव थानाय नन ट्राइबेलफोरखौ जायहानिकि हानि पाट्टा गैया बिथांमोनखौ जोंबो होखारनो गोनां बाध्यता जागोन अब्लासो बेलेन सिङाव फैगोन ना गभर्नमेन्टआ अब्लासो बुजिगोन बिनिखायनो जोङो खावलायगोन बे मोजां सम बे समखौ बायनानै ला दैदेनगिरि नोंथांमोना आरो जेसेबांखिनि न' बांफोरखौ सेफायनानै होबाय बिथांमोननो थानो थाखाय न' बां थाबैनो थिक खालामनानै होनांगौ जायगा थिक खालामनानै होनांगौ आरो बे हाखौ बिथांमोना माब्लाबाबो गारनानै थाङा होननानै बुंखादों खारन बे हायावनो जोनोम जानाय गोरलै गथ'फोर दङ बे हानिफ्रायनो बिथांमोना थानानै फरायहोदों स्कुल कलेजाव हरदों अब्ला बे हाया बिथांमोननि बेनिखाय बे हाखौ बिथांमोना गारनानै थाङा आरो जोंबो खावलायगोन बे ओनसोलाव जायफोरा न' बां सेफाय जाबाय नोंथांमोना बे हाखौ गारनानै जेरावबो थांनो नाङा आरो बेयावनो थानांगोन आरो सरकारा बेयावनो न' लुनानै होनांगोन जेब्लासिम सरकारा इनिसिएटिभ लाया अब्लासिम
जोङो नोजोर बोबावगोन माखासे सम बिनि उनाव जुदि इनिसियेटिभ लाया एबा खामानि मावनो आगबारिया फैबाय थानाय समाव माबा मोनसे राहा लामाखौ जोंबो आखायाव दिखोनानै लानो गोनां जागोन निश्चय डक्टर हिमন্ত বিশ্ব শৰ্মা ছাৰকটোতো ডাইনামিক লিডাৰ বুলি কয় কিন্তু নৱপ্ৰজন্মই আজিৰ তাৰিখত দেখা পাই আছে আমাৰ য়ংষ্টাৰবিলাকে দেখা পাই আছে তেখেতে কি ৰাস্তা দে ট্ৰাইবেলবিলাকক কি চকু দি তেখেতে চাই দেখা পাই আছোঁ তো ডাইনামিক লিডাৰ বুলি বহুত মানুহে কয় কিন্তু মই ক'ম তেখেতে ডাইনামিক লিডাৰ নহয় কিয় নহয় যদি ডাইনামিক লিডাৰ হ'লেহেঁতেন তেখেতে মানুহৰ দুখ বেদনা বুজি পাব লাগিছিলে চিন্তা কৰিব জানিব লাগিছিলে কাজিৰঙাক গড়ক হত্যা কৰিব শেষ হোৱা পৰ্যায়ত আছিলে এতিয়া ৰক্ষণাবেক্ষণা দি আছে সিকিউৰিটি দি আছে ক্ৰ'ৰ টকা খৰচা কৰি কাজিৰঙাত থকা বা কোনোবা বন অঞ্চলত থকা গড়বিলাকক হাতীবিলাকক ৰক্ষণাবেক্ষণা দি আছে কিন্তু আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকক আজিৰ তাৰিখত কোনো ৰক্ষণাবেক্ষণা দিয়া হোৱা নাই কোনো সিকিউৰিটি নাই বৰংচ তেখেতসকলৰ ঘৰ বাৰী নষ্ট কৰি দিছে উচ্ছেদ কৰিছে তো কেনেকুৱা আমি তেখেতক ডাইনামিক লিডাৰ বুলি ক'ম তো সেইকাৰণে আমি অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতে যদি সঁচাকৈ ডাইনামিক লিডাৰ হয় মানুহৰ দুখ বেদনা বুজি পাব লাগিব মানুহৰ তেখেতে চিফ মিনিষ্টাৰ হ'ব লাগিব কোনোবা গাহৰিৰ কাৰণে কোনোবা গড়ৰ কাৰণে কোনোবা হাতীৰ কাৰণে চিফ মিনিষ্টাৰ হৈ থাকিলে নহ'ব মানুহৰ প্ৰতি চিফ মিনিষ্টাৰ হ'ব লাগিব তেতিয়াহে তেখেতে ডাইনামিক লিডাৰ বুলি গ্ৰহণযোগ্য হ'ব তেখেতসকলে যিটো ট্ৰাইবেল আমিতো আজিৰ তাৰিখত সেইটোকে দেখা পাই আছোঁ সেইকাৰণে আমি অনুৰোধ কৰিছোঁ যে বিভিন্ন ঠাইত অসমত বসবাস কৰা ট্ৰাইবেল যুৱক যুৱতীসকলে আপোনালোকে আগবাঢ়ি আহিব লাগিব কঁকাল বান্ধিব লাগিব আৰু যিকোনো মুহূৰ্তত আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকক অত্যাচাৰ কৰিলে ডিছক্ৰিমিনেট কৰিলে আমি চৰকাৰক জবাব দিব পাৰা ঠিক তেনেকুৱা আমি কঁকাল বান্ধি ৰেডি হৈ থাকিব লাগিব নহ'লে আহি থকা দিনত ই অসমত ট্ৰাইবেল বুলি কোৱা জাতিয়ে নাথাকিব আমি সেইটোৱে দেখা পাই আছোঁ দেখা পোৱা যায় যে বিভিন্ন টাইমত যে সকলো লিডাৰবিলাক কৈ থাকে যে বিটিআৰ অঞ্চলত যিখিনি মাটিত যে ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকত যে ট্ৰাইবেল নোহোৱা মানুহবিলাক যে বসবাস কি কৰে নিশ্চয় আমাৰ বেল এণ্ড ব্লক কোকৰাঝাৰৰ পৰা লৈ চতিয়ালৈকে যিমানখিনি ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক আছে তাতে যিমানখিনি টাউন এৰিয়া আছে 60% নন ট্ৰাইবেলবিলাকে বসবাস কৰি আছে আৰু তেখেতসকলৰ হাতত মাটিৰ পাট্টা নাই কোনো ম্যাদী পাট্টাও নাই টৌজিও নাই এক চনাও নাই মাটিৰ পাট্টাই নাই ইচ্ছা কৰিলে আমি বেল এণ্ড ব্লকত আণ্ডাৰত থকা নন ট্ৰাইবেল মানুহবিলাকক কালিয়ে উচিত কৰিব পাৰোঁ ইচ্ছা কৰিলে কিন্তু আমি আজিলৈকে ঠিক তেনেকুৱা চিন্তা চৰ্চা কৰা নাই কিন্তু BTC বা বেল এণ্ড ব্লকত বাহিৰত থকা অসমত যিকোনো ঠাইত বসবাস কৰা বড়োসকলক এনেকুৱা যদি উচিত কৰি থাকে বাৰে বাৰে যদি এনেকুৱা অত্যাচাৰ কৰে ডিছক্ৰিমিনেট কৰে আহি থকা দিনত আমি সেইটো কাৰ্যসূচী হাতত তুলি লোৱা হ'বলৈ বাধ্য হ'ম বড়োসকলৰ কাৰণে যেটো নেকি অলপ মাটি দিবা নোৱাৰে নেকি অসম চৰকাৰে এই বিষয়ে আপুনি কি ইচ্ছা সেইটো চৰকাৰে দিব নালাগে ইচ্ছা কৰিলে আমি ইটো মাটিৰ আমি মালিক হয় আমি ভূমিপুত্ৰ আমি খিলঞ্জীয়া আমি ট্ৰাইবেল আমি সেই মাটিৰ মানুহ তো গতিকে আমি অসমকহে দিব লাগে আমাৰ সেই সম্পত্তি এইটো আমিহে দিব লাগে চৰকাৰৰ পৰা আমি পাব নালাগে মাটি সেইটো মাটি আমাৰ পৰাহে চৰকাৰে খুজি ল'ব লাগে কিয়নো এতিয়া চৰকাৰক যোনে নেকি চলাই আছে নন ট্ৰাইবেলবিলাকে বেছিকৈ MLA আছে মিনিষ্টাৰ আছে আৰু চৰকাৰটোতো চবৰ কাৰণে চৰকাৰ হয় তো গতিকে ইয়াৰ মাটিৰ মালিক আমি হয় ট্ৰাইবেলসকলে অসমৰ মাটিৰ মালিক চৰকাৰে আমাৰ পৰাহে খুজি ল'ব লাগে আমি চৰকাৰৰ ওচৰৰ মাটি খুজিবলৈ যাব নালাগে কাৰণ সেইটো মাটি আমি ট্ৰাইবেল আমি ইণ্ডিজিনিয়াছ আৰু আমি ইয়াৰ ভূমিপুত্ৰ হয় আৰু ট্ৰাইবেল ক্ষেত্ৰত আপুনি কি ক'ব তেখেতসকলে নিশ্চয় ভিতৰীয়াকৈ কাম কৰি আছে যদি কৰি আছে ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু যদি কৰা নাই আজিৰে পৰা আমাৰ ট্ৰাইবেলসকলক জীয়াই থাকিবৰ কাৰণে যিখিনি ব্যৱস্থা ল'ব লাগে আৰু ইয়াৰ ঘৰ উচ্ছেদ কৰা মানুহৰবিলাকৰ কাৰণে কি চিন্তা কৰিব লাগে আজিৰে পৰা চিন্তা চৰ্চা কৰি অফিচিয়েলি কাম কৰিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাম